जामायला बिमा बिफानि दावहायाव बिथिंसो जानो ना बिथिंसो जानो जाबायलां सासेनिथिंजाय साइड जानांगौ जाखोब्रा सासेया रामायण बा सासेया महाभारत सोर सासेनिथिंजाय लोगो जानांगौ जाखोब्रा बिमा बिफानि गुसु दावहायाव आंहासो गुदुं जाबायलाय मा खालामनांगौ जाखोब्रा बिदा थानायमोनब्ला मोनसे जागौमोन ना बिदायाबो साला न' गारनानै थांबायना बिदाखौ लाबोफिननांसिगोन जानाय नंला दावखा राजा दाबो उन्दुवाखै नों आं हासुनो ओंखारनायखौसो सिखारदों ओमफ्राय नोंलाय माथो खालामदों बेवहायलाय आंसो मिथिगौ आंनि लाइफआव मा जादों अफ्रियानि मोनसे खामानि मावलाय नों आदानो फन खालामलाय मानो नोंबोथ' खालामनो हायो ना बिदाया आंखौ रागा जोंनानै दङबो जानो हागौ आं फन हरालै नों हरब्रा नों हरबा फनखौ थिखांगोनबो बियो आं हरबा थिखोनाय नङा जागोन दे आं फन खालामगोन दानो अके हेलौ आदा आंखौ लोगो हमनो नागिरदों होननानै बुं गाबोन फुंनि 10टायाव दावखा राजा नोंखौ लोगो हमोनो मायाव लोगो हमोनो दावखा राजा जालु लोंलु रेस्टुरेन्टाव होननानै बुं आदा जालु लोंलु रेस्टुरेन्टाव लोगो हमगोननो गाबोन फुंनि 10टायाव अके बाय आदा मा होनखोलाय अफ्रियानि आदाया जागोन दे होननानै बुंदों बिदाखौ लोगो हमनानै एसे प्रब्लेमनि सलुसनखौ नागिरनांसिगोन नङाबा आइ आरो आफाया आंखौ फाग्ला खालामगोन फाग्ला दावखा आबा नों बेवहायसो उन्दुबाय सिखारदो आबा ओमफ्राय नोमफानाव सोंहैथां गाइखेर साहा लोङो ना लाल साहा लोङो थां सोंहैथां माबार लाल साहा लोङो ना गाइखेर साहा लोङो नों गावनो सोंहैथांब्रा बिमाखौ उल्था खामानि थिनदों नों बिदि नङालै आयै दे आंनो सोंहैनोसै मा जाबावनांगौ जाखोब्रा आजिखालिनि गथ'फोर खामानि थिनबाबो उल्थासो कुइसन सोंफिनो आफा सुवाद मा जालायखो आया नोंखौ लाल साहा लोंगोन ना गाइखेर साहा लोंगोन होननानै सोंनो होदों सान्थिबो खिनो होलालै आंखो मा सोंहरबाय थायो माबा खिन्थालाय मा जाबावनांगौ जाखोब्रा होद माखौ फुदुङो बेखौनो लोंगोन आं मोजाङै खिन्थालाय आफा लाल साहा लोंगोन ना गाइखेर साहा लोंगोन जायखिजाया फुदुंनो खोन्थादों आब' नों साहा फुदुंनो नागिरदों नामा औ साहा फुदुंनो नागिरदों आं मा होनखो नोमफाया नों जेखौ फुदुङो बेखौनो लोंगोन होननानै बुंदों मा हामनाय जाखो बेलाय नों जेखौ फुदुङो बेखौनो लोंगोननो थां मोजाङै सोंहैथां दा लाल साहा फुदुंबाबो मानो गाइखेर साहा फुदुंदिया होननानै बुंगोन मोजाङै सोंहैथां नों जेखौ फुदुङो बेखौ लोंगोन नालाय थां होनबाय ना मोजाङै सोंहैफिन मा जाबावगोन नों सिन्था खालामनाङा आब' आं साहा फुदुंगोन नों हिनजाव गोदान ना उनाव मावबानो जाबाय दे बोराय जाबा दा नांथ'वा जेबो नङा दे फुदुंगोन आं दे होमबालाय नों मावथारनो गोसोबालाय मावबानो जाबाय राजा नों बिराद गोजोन खुसियै संसार जानानै दंथारो माथो आंखौ गारनानै सोमसुखौ गोसो थोनाया दा बिराद मोजाङै संसार जाथारदों माथो बेलाय मा जालायखोब्रा मोजाङै होनना लाल साहा लोङो ना गाइखेर साहा लोङो मा गोसो जायो फुदुंनो खोन्थादोंमोन आं नोंनि बे बेले बेजे जेथो गोनां फिननायखौ आं आइनो खोन्थानो बाबायलाय जायखिया मोनसे खोन्था लाल साहा ना गाइखेर साहा आरे सान्थियैबो खिनो होआलै मा लाल साहा गाइखेर साहा जाहरबाय थाखोब्रा मानसि खिनायाव बिदि हाबफैयो नामा लाल साहा लोङो ना गाइखेर साहा लोङो मोजां खोन्थालाय आफा जायखिजाया मोनसे फुदुंनो खोन्थादोंना खोन्थायाखैमोन आं आइनो खोन्थाहैदोंमोन नाथाय आइया मानियाखै उल्था आंखौसो रायनानै आरो सोंफिननो खोन्थादों आंबो बाबाय नारद मुनिथां माथां बिथिं खोथा लाबथिंबाय थानो मोनसेल' फिननाय हो लाल साहा ना गाइखेर साहा मोननैखौबो फुदुंनो खोन्थादों थां बेखौ खोन्थानानै एसेबां गोबाव लाबायना फ्रियाव मोननाय बायदि मोनथारदों खोमा आरो आंखौ साला सान्थिबो बाथरुमावबो थानो मोनलाना आङो बे हांगो मोनदिनि थाखाय मा जाबावगोन बेनि सायाव हास मलायाबो थोबके फैलायबाय आंनि एक्स गार्लफ्रेन्डआसो आंनि फंबायनि हिनजाव जानांगौ जाहैबायना मा जाबावनांगौ दंबावोथाय आंनि जिउआव नोंसोरसो मिथिसिगोन आरो राजा नोंनो थाखाय आं गाइखेर साहा फुदुंदों आच्छा ओमफ्राय आं मा खालामनांगौ जाखो नोंनि पसन्दनि गाइखेर साहासो फुदुंदों आं अमा राजा होमबा दिनैनिफ्राय आंनि पसन्दआ गाइखेर साहा नंला लाल साहासो जाबाय अमा राजा दासिमबो आंखौ बोरखिबाय थायो आरो नों गावआनो ब्रेकआप होनानै गावआनो बोरखिफिनो आरो नों जाम्बिना फाग्लिब्रा बेफोर गोदोनि बाथ्रासोमोन दा नों आंनि जावजानि माने आंनि फंबायनि हिनजाव जाबाय मिथिबाय बेफोरखौ आलु बुरनाय बायदि बुरखांफिननाङाब्रा मानो लाजिदों मानो लाजिनांगौ जाखो लाजियाबानोथ' सिरि लोंबानो जाबाय अमा राजा फिसा गामिनि रायजोफोर फैसिगोन दसे उनाव हाबानि दिन थारिख थि खालामनो आरो बे बिहामजो गोदाननि न'आवबो मानसिफोर थिनहरनांगौ दे एसे लाहार फाहारखौ थाब खालामदो आरो नोंहालाय बिमा बिफानोलाय खबर हरदोंना हराखै आं खबर हराखै खारखुमाना फैनायखाय बिदि होनबा जाया दे माबार लाहार फाहार खालामहोलांदो आरो न'खरफोरावबो खबर हरदो बिदा मा खबरब्रा नुवाखै नामा आंनि खबरा माबायदि बेसेबां मोजां बेसेबां बिन्दास आच्छा बारु थाइबानि लारु मानो गोसोखांखो नैबे बिदाखौ माबालाय बिदा न'आव गुसु दावहा जागासिनो न' दावहा नाङो ना बारहुंखा बारो आंहा जेबो बुंनांगौ खोथा गैलाब्रा आं सेंग्रा फिसा
देरबायना बेनिखायनो आं आंनि गोसो बायदि थानोसै नों सेंग्रा फिसा देरखो मा जाखोब्रा न'खरनिथिंजाय बेसे नोजोर बोब्रा आच्छा नोंलाय मा जादों आच्छा दासो मिथिदों दा बिदा गेदेरनि जिम्मेदारिया मा जायो नङा होमबा बिदि नङालै आदा आइ आरो आफानिसो खोथालै बिसिनालाय मा गोदान बाथ्रा जालायखो बिसिनाथ' सानफ्रोमबो नाथ'गानो जोबा माथो मा नों आंखौ आइ आरो आफानो कमप्लेन होनोसो फैदों नामा कमप्लेन होनो फैयाखैलै आं नोंनिफ्राय एडभाइससो लानो फैदों एडभाइस माने आइ आरो आफामोनहा रायलायलालै नांलायनानै आंसो बिसिनि खुगा जानानै होनांदों माने आइ आफाजों थोंजों रायलायाब्रा आफायाबो आइजों थोंजों रायलाया आंसो बिसिनि खुगा जानानै रायलायनानै होनांगौ आच्छा रायलायनो मोनैनि ब्लड लाखिदों नङा होमबा इदि नङालै गावजों गावल' रायलायालै आइजों आफाजोंल' थोंजों रायलायाब्रा खिन्थु जोंजोंबा रायलायो आरो आइया आइजों रायलायाब्रा बिसोर सानैया रायलायलाया नालाय आं बिसोरनि खुगा जानानै रायलायनानै होनांगौ आच्छा मोजां खामानि मोनदों माथो मोजां खामानि बे माबा मोजां खामानि नामाब्रा बिदा जानाय लोंनाय खिनाय हासुनाय जेरावबो सान्थि गैला उन्दुनाय सिमां मानिबो बिराद डिस्टार्ब खालामग्रा जाबाय आइ आरो आफाया आंखौ केन्ने माब्रै मोनदों हा माब्रै आं सानैसो न'आव मा गैया जाखो बायदिसिना नाटकआनो गोदान उजिगासिनो माथो आरो माथो हिनजाव गोदानबो लाबोबावबायबालाय औ आदै दाउला राजाया हिनजाव गोदान लाबोबायथ' आरो बेबो आफानि एक्स गार्लफ्रेन्ड बावसोनो मा आफानि एक्स गार्लफ्रेन्ड सोरब्रा साबेसे एक्स गार्लफ्रेन्ड दङमोनलै बे बिफानाव आं सानलु सानला खालामबाय थायालै जायखिजाया आफानि एक्स गार्लफ्रेन्ड हाजमला मेदामखौ लानानै फैदों हाजमला मेदामखौ बे बिफाया मासे दुस्थ'लै बेसेबां एक्स गार्लफ्रेन्ड दङलै बेना मालाबा गिनायसो मोनोलै देनां आं गोसो थोनाय सिख्लाफ्रा आफानि एक्स गार्लफ्रेन्डनि फिसाजोफोर जायाथ' होननानै टेनसनसो नांदों साबेसे एक्स गार्लफ्रेन्ड खालामनानै गारखोब्रा बेलाय मादोलै आफानि एक्स गार्लफ्रेन्डफोरखौ आंनि प्रब्लेमखौ खोनासंग्रोब्रा दासो नोंनि प्रब्लेमखौ खोनासंनांगौ आं जेब्ला दुखुथिया जिउमोन सानसे समाव माने सानब्रै सानबानि सिगाङाव एमाव राजा मुंनि सासे मानसि दङमोन सिबाय जोबोद दुखुथिया जिउमोन सानसेखालि हराव न'निफ्राय खारबाय अखाबो हाबाय साथाबो गैया थास' बिलाइजोंनो साथा लानानै थानांबाय बेनि उनाव फंबाय बिनानावमोना फैनानै मोजांसो उरायनानै गालांबाय दा बे फंबायानो फैनानै आंनि खाथियाव एडभाइस बिफैबाय मा खालामदों मा खालामाखै गोसोआव दंजोबोब्रा बिदा नों बिदाना एसे फंबायफोरनि दुस्थ'फोरखौ नोजोर आन्दाज खालामनांगौब्रा नुनानैबो नुयै बायदि नायख्लेंनांगौब्रा नों बेफोरखौ सानबाय थानाङा ना बिदा मानो साना आंनि दुखुथिया जिउआव नोंसोर बेसेबां खुसि लादोंमोन आंखौ बेसेबां जोगार नायगारदोंमोन बिदा आंखौल' दाय दाहोब्रा नोंबोथ' खमथि दुस्त' नङालै खमथि अहंकारि नङा एसे खोथा बुंबानो न'निफ्राय खारबोनांगौ बे माबा खोथा नामा नुवाखै आइ आरो आफाया आंखौ बेसेबां खस्थ'आव दोनदों थेवबो आं खाराखै नोंनिबाथ' मालाबानो खारसिगौमोन नङा होमबा खारनायानो गेदेर सलुसन नङाब्रा बिदा नोंसो आंनि बिदा आंसो नोंनि बिदालै मा उल्था फोरोंनो फैदों आंखौ आं नोंखौ जेबो फोरोंनो फैयाखैब्रा बिदा जायखिजाया नों आंनो आइडियाल' होदो आइ आरो आफाखौ आं बोरै मोजां खालामनांगौ मा जागोन फिसाफोर आंनिथिं मा नायदोंब्रा बैनिथिं नायनानै बुं मा जागोन फिसा आंनाव फैसा गैयालै बिदानावनो सों मा जागोन बिदा आंल' जागोन नामाब्रा आंनावल' सोंनो होदों जे दे सानैबो डिसाइड खालाम सोर मा जागोन मा जाया आंनाव फैसा गैया नालाय आं जेबो बुंलाब्रा फैसा गोनांफोरासो अर्डार खालामनांगौ ना मा बुङो आबौ आच्छा फिसाफोर दे सोर मा जायो माबार अर्डार खालामदो साला आंखौल' जागोन बायदि खालामथारदों आरोना नों दाउखा राजा जेबो लाबो नालाय दै बथलसेल' लाना फै फिसाफोर नोंसोर नांलायलायदों नामाब्रा लोगोफ्रा बिदिनो जालायखायो दे जेबो नङा मा बुंनोब्रा आबौ जों सानैया लोगो नङाना लोगो नङा नामा होमबा नंखायखौ मा बुंनो जों सानैनि बिमा बिफाया सेम माने जों सानैनि बिमा बिफाया माने गार्जेना एखेयानो बुंनाय जादोंब्रा थोंजों मानो फिनाय होआ थारमाने नोंसोर सानैया बिदा फंबाय आरो आबौ फिननायखौ मोनबाय जेब्ला थां मोजां जाग्रा लानानै फै जागोन दे बिदा मा खालामनांगौब्रा दे आइडियाखौ होदो हायोब्लाथ' नों आंजों न'आवनो थांफिननांगौ माथो खालामबावनांगौ जाखो आंलाय नों गाबै आंनाव हेफाजाब बिबाय जेब्ला थांफानोसै आरो आंबो न'आव आं गाबाखैथ' मोदैयानो ओंखाराखै आंनाव नों गाबदोंब्रा गोसो सिङाव गाबदोंब्रा नों गोसो सिङावबो गाबाखैलै आदा दाउखा राजा आं नोंनि बिदासो बेनिखायनो आंनि खोथाखौ मानि आं बुंबायना नों गोसो सिङाव गाबदों होननानै आं गोसो सिङावबो गाबाखै सायावबो गाबाखैब्रा बिदा बिदिबा गाबागाव प्रब्लेम गाबागाव सल्भ खालामनानै ला दे गोसो सिङाव गाबदों आं अब आया उत्पाल के नीचे चल तू भी क्या याद रखेगा हेलो मा जाखो मा राजा मा हिनजाव गोदान खारसन फैबाय साला लाजिरोङा सैमा र' नोंखौ आङो जेलावसो हैनोसै हिनजाव थाखानानै आरोबो लाबोबावलायबायना नोङो अमा राजा मा एसे लाजि गैथारा नोंलाय नोंखौबा हले बे बाराव हांगै मोनदिनि जानानै नोंखौ साजा होथारगोन आं साला खुगा जिबलां साला हाबलां आं हिनजाव गोदान लाबोआखैब्रा आंनि फंबायासो लाबोदों मा खालि आंखौल' हिनजाव लाबोदों होननानै सानोब्रा मानसिफ्रा होमबा नों नङा खालि आंखौल' हिनजाव लादों सानग्रा मानो फन होदोंमोन दे बुं हिनजाव गोदाना सोरबा बयफ्रेन्ड गारफ्रामनानै फैनायसोनो
बेनिखायनो दाया एसे बोरैबा जानो हागौ हिनजाव गोदाननि बिमा बिफानि न'आव नोंबो थांनानै रायलायहैनांगौ हांग्रिमोनदिया हारसिं हानाय नङा आरो आंना आयाबो एसे जाम्बि दं नालाय बेनिखायनो नोंखौसो एसे गोसोखांहरबाय आं खोनाबाय हाफां जागोन दे महाराजा थांगोन दे नै दैलां बोथोरावबाबो हाबा मोनजासिगोन माथो हाफां नार्जि बुदां दाउला राजा हिनजाव लाबोबायनो ओमफ्राय अमा राजाया आंखौ लिंहरदों गावसानि हाबानि दाय मारिनो थांनायाव आंखौबो लांफानोनो थांबानो जाबाय आरो आंबो थांनोसै एसे मिटिं दङ टेन्डारनि आयौ ओंखामबो जालांला आरो नों जाथ'ला दे दहाय फुङाव साहाजों ब्रेड जानायानो जाबाय बे नार्जि बुदाङानोथ' मानो ओंखाम जाया जादों बे न'आव बांद्राय सानबाथाय खर'आसो गाज्रि जालांगोन आंना सानलां दाबायदियाव खर'आ गाज्रि जाबा फाग्लि जाबा गोदान हिनजावसो लाबोगोन बियो बेनिखायनो जियानो जाया मानो आं फाग्लि जाया आरो नार्जि बुदाङा आंखौ मोजां रायलायनायखाय बिराद मोजां मुडाव दङ सानदों खोमा आरो र' सोमस्रिनाव खबर लाहैगोन आं मानो सिरि सिरि हेफाजाब लाखुमादों हेफाजाब लालायदों बिसोरो आंनो जेबो खोथा खोन्थालायाखै आं मिन्थिनानैसो गारथारगोन ना बिसोर सानैनि गेजेराव मा जालायखुमादों जोंलारि आइ ओंखाम जायालासिनो बहा थांनो नागिरदों नों कलेजाव थांनो नागिरदों होननानै बुंखाबाय माथो बेसेबां सोंबाय थायो आं नोंनि बिमा जानानै नोंनो फंसेबो बाथ्रा सोंनो मोनला आरो मोना आंनाव एसेबां उल्था उल्था जाथारदोंना जोंलारि होमबा मानोथो आंनाव बायदिसिना सोंबाय थायो नों आंनि फना बहा थांखो सोरजों रायलायदों मानो गोबाव जानाय बेफोरबायदि मानो सोंबाय थायो आं नोंनि बिमा आरो नोंनि मोजांनि थाखायसो नोंनाव सोङो नोंनि गाज्रिनि थाखाय नोंनाव जेबो सोङा आंबो देरबाय आयै आंनि मोजां गाज्रिखौ सिनायनो रोंग्रा जाबाय फिसाफोरनि थाखाय मा मोजां मा गाज्रि बिमा बिफाफोरा बांसिन मोजां मिथियो जानो हागौ मालाबा बिमाफोरनि डिसिसन लानायफोरा गोरोन्थि जानो हागौ नाथाय बिमाफोरनि नियेदा मालाबाबो गाज्रि नङा मिथिबाय बेनिखायनो बिमा बिफाफोरखौ गासैबो खोथायाव लजिक नागिरनानै दुसिनो नागिरनाङा आं देरबाय माबा माबि होननानै आयै नों बिराद बरिंथार बिनिखायनो बायो आं आयै नों आंखौ सोबाबाय बे सोबानायखौ सिगाङावनो खालामनांगौमोन आं नाथाय लेट जाबाय आंना आरो सोबा जाबावनो लुगैयाखैब्ला न' सिङाव थां आरो ओंखाम खुरनानै दोनदों जाहाय थां आरो मबाइल गोदाना सोरनो होनानै फैदों दिनैनो लाबोनांगौ नों जेरैखि जायाबाबो सोमस्रि नार्जि बुदां सोमस्रि नोंनाव दिनैसो रागा नुबाय आं होमबा नोङो जोंलारिखौ सोबानायखौ नुबाय औ माबाफोर जादों नामा माथो बुंबावनो आरो जोंलारिया बिराद अख्रा जाथारबाय उन्दैयाव इसेबां थान्दा मानसियानो देरनानै बिराद अख्रा जाबाय माथो बुंबावनो आरो जोंनाबो फिसाफ्रा बिदिनो सम सम बिराद अख्रा जायो अब्लाबो मालाय हाफाङा रायै रायै मोजाङै दोनो खोमा आं बांद्राय अननायखायनो खर'आव बारथारबाय फिसाफोरखौ रायनाय बुनाय बुजायनाय मोजाङै अननाय होनाय बेफोर गासैबो रलखौ हारसिङैनो लाजोबो हाफाङा आरो नोंलाय आं खामानियावनो बिराद बेस्थ'लै फिसाफोरनि फारसे खबरखौनो लानाय जाया बेनिखायनो हाफांनि सायावनो हेगारजोबनानै होयो अ आच्छा हाफांनि खोथा बुंनायखाय गोसोखांदों आं मोनसे खोथा मा खोथा हाफाङा नोंनो जे आङो एसे हेल्प होदोंमोन ना बे खोथाखौ मिथिबाय आरो एसे रागाबो जोंदों हाफाङा माबा मोनसे बुङोब्ला नोङो आंखौ खोन्थाबानो जाबाय दे बिदिब्ला हाफाङा रागा जोंबाय आरो ना औ रागा जोंदों आंखौ मानो खोन्थायाखै होननानै बुंदों आरो बेनिखायनो एसे एडजास्ट खालामदो आरो नोंबो दावसो देलाय मानो फट' साफायखुमादों नों ओरैनो फट' साफायदों नोंसो सानैखौ समायना नुनायखाय दावसो देलाय फट'खौ डिलिट खालाम ओरैनोबा हाफाङा गोरोन्थि सानगोन औ हाफांखौथ' मिथिखायो नों नङा होमबा आंनि अनगालाय हाफांखौलाय सोर बांसिन मिथियो दे हाफाङा रागा जोंगोन बेखौ मिथिखायो आं बेनिखायनो हाफांखौ रागा जोंगोन साननानैनो नोंसो सानैखौ फट' साफायदों मा गोदाव सोरावलै थमिसफोर नोंसोर सानैयाबा हेफाजाब लालाय खुमायो आरो हाफाङा आंनो मा एसे हेफाजाब होखो बेखौनो नार्जि बुदाङा खें बियो आरो बेनिखायनो नोंसोर सानैनि खोथाखौ आं हाफांनो खोन्थागोन मिथिबाय नाथाय जों सानैनि गेजेराव जेबो गैया नों बेफोरखौ मा बुंदों दावसो देलाय थमिसफोर गोसो सिङाव खेबसे सोंनानै नाय नोंसोर सानैनि गेजेराव जेबो गैया होननानै मा बुङो बे दावसो देलाया दावसो देलायनि खोथाखौलाय आरो माथो बुंबावनो सोमस्रि थाथ'दो दे होमबा आं थांनोसै जागोन दे नार्जि बुदां आयौ अखाया दसेनो खोरोमनानै हाबायबो आं बिराद गिनाय मोनोहाय थांदो दे नों न' सिङाव मा बारनो आरो बोरैबा लोमजाबायनोबो हागौ औ नार्जि बुदां आं थांनोसै नोंबो थांदो दिनै अखा हायाबा हामगौमोनलै दिनै अखा हाबा खामानियानो लस जालायसिगोन आंहा सानसेनि थाखाय सोमस्रि मानोथो न' सिङाव थाङाखै दाबो अखाखौ बिराद मोजां मोनो आं नार्जि बुदां नाथाय अखा खोरोमनायखौसो गिनाय मोनो बेनिखायनो दसे अखाखौ नायथ'दों आं नाङा दे अखा खोरोमनायफोराव न' सिङाव थानांगौ थां न' सिङाव थां उनाव नर्मेल जाबा नायफैबानो जाबाय औ मानो लिंहरनायमोन आंखौ माबार बुं आंहा न'आव गोबां खामानि दं हांग्रिमोनदि आं लिंहरनायाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नाथाय आंहा
एबार बुं मानो लिंहरदोंमोन आंहा न'आव गोबां खामानि दंथारो सांग्रिमोनदि नोंखौ आं एमाव राजानि थाखायसो लिंहरदों एमाव राजाखौ अननानै आंनि न'आवनो थानो होदो आंनि गासैखौबो लाजोबथारनोसै होमबा नों सिगां हौवाखौ गोसो थोबाय दा आरो फिसालाखौ सेनो नागिरलायबाय आं भगबान नङा मिथिबाय मानसिसो आं गासैबो गावनि बुस्थुखौ मालायनो राननानै होनो हाया एमाव राजाखौ आं उन्दैनिफ्रायनो खाङै बायै फेदेरबाय दा सेंग्रा जाबाय दा नोंहा नांगौ जालायबाय हाया बिदि हाया आं मानोथो मोजां संसार मोनसे दानानै लायाखै मालायनि संसार जानायावलाय मा नांखांबाय थायो नोंहालाय आंहा नोंसोर सानैनि गेजेराव जेबो हाबनांगौ गोनांथि गैखाया नाथाय एमाव राजाखौ आं गावनि फिसा बायदि सानो नाङा नांथारा आंनि फिसा आं आंनि फिसाखौ बेफोरबायदि मालायनो होनो हाया आंनि हौवाखौ सेबाय जेब्ला आंनि फिसाखौबो सेनो दा नागिरखा मा नांगौमोन नोंथांनो आंनो टेनसन खम जानायनि आरो रागा खम जानायनि मुलि नांगौमोन दङना नोंथांनाव प्रेसक्रिप्शन दङ नामा गैया आं डाक्टरनो देखायाखै जायखिजाया मुलिया दंबा हरदो बिराद टेनसनाव दङ आं बेफोरबायदि टेनसननि मुलिखौ डाक्टरनाव नायजाबासो हरनो हागोन साला होमबालाय माथो उदै सानाय खिनाय खर' सानाय गिदिंनायफोरखौलाय डाक्टरनाव नायाबाबो हरो बेफोर फिसा फिनलाफोरखौलाय हरनो हायो नाथाय टेनसना जोबोर गिदिर बाथ्रा ना बेनिखायनो जों डक्टरनि प्रेसक्रिप्शन नङाबा होनो हानाय नङा आइला जामाइला बेनि थाखायबो डाक्टरनावसो नायजानांसिगोन होमबा औ हायोबा नोंथाङा डाक्टरनाव नायजाहैदो डाक्टरनावसो नायजाहैनांसिगोन होमबा जियानो जादोला बिराद टेनसनाव दंमारो आं डाक्टरनाव नायजाहैनांसिगोन अमा राजा मा लांनो फैदों नों फार्मासियाव ना लोमजादों माथो बुंबावनोब्रा बिराद टेनसनाव दङ आं मा जालायखो नोंहालाय माथो बुंबावनोब्रा नोंबो खबर लालाना आंखौ बेनिखायनो बिराद टेनसन जाग्रा जाबाय आं आरो नोंलाय मा लांनो फैदों आंबो एसे गगा मोननाय मोनगासिनो बेनिखायनो मुलि लांनो फैदों आच्छा बारु थाइबानि लारु लादो होमबालाय मुलिखौ आरो नोंजों एसे खोथा दं गगा मोनगानायनि मुलि हरलाय जागोन दे आच्छा साम' खिंख्रि नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय थेवलाय साहा लोंथावथाव रायलायनि मा रायलायनो थोद बिदि फार्मासिफोराव रायलायजायो नामाब्रा थौ मोजां रायलायगोन बुं अमा राजा मा बुंनो दाखालिनि आद्रा थानायखौ बुंनोसैलै आं साम' खिंख्रि थौदो आंनि न'आव नोंखौ आलो बिराद जोथोनै दोनगोन आं आरो नों एमाव राजाखौ बिराद अनो ना आंजों थांबाबो नों एमाव राजाखौ सानफ्रामबो अननो मोनबाय थागोन थौदो दिनैनो लानानै थांनोसै आं आंबो एमाव राजाखौ जोबोद मोजां मोनो नाथाय आं बोरै थांनांगौ जाखो हांग्रिमोनदिया मा सानगोन बेलाय सिगांबो रायगोन दाबो रायगोन इयुनावबो रायबाय थाखागोनब्रा थेवबो जों सानैया मिलायनानै बुरखायनो रोंनांगोन ना नों बेफोरखौ टेनसन लाबाय थानाङाब्रा साम' खिंख्रि सानसे समाव नोंबो आंखौ मोजां मोनोमोन ना बेनिखायनो दिनैनो थौदोब्रा ओरैनोबा बिराद टेनसन जाखादोंलै आरो साला दाउला राजाया हिनजाव लाना फैलायबायना बेनिखायनो टेनसना बांसिन जादों आंना नों थाबा एसे टेनसना खम जानोबो हागौ बेनिखायनो थौदो आं साननानै नायगोन दे मा सानलाब्रा थौदोब्रा दिनैनो दानो उननियाव माबा मोनसे जागोन थौदो बेखौनो खालामनांसिगोन अमा राजानो थांनांसिगोन अमा राजाया जेरै आंखौ थगायदोंमोन बेखौबो थगायफिननांगोन बेनिखायनो अमा राजानाव थांफिननोसै आं मा सानखोब्रा जागोन दे आं नोंजों थांफागोन ये होइना बाद लानजायथे पाट दा मोनायाव लायनोसै आं नोंखौ नों रेडि जानानै थाबानो जाबाय दे साम' खिंख्रि जागोन दे अमा राजा एसेबां खुसि जानाङा दे नों आंखौ फोथाय खेबस' खालामदोंमोन ना नोंखौबो फोथाय खेबस' खालामनोसो नोंजों थांफिनगोन आं आंनि गस्लाया बहा थांखो बेयावनो दोनथारदोंमोन आं आयै आंनि गस्लाखौ नुदोंना मा गस्ला आं बे लेपटप सेरावनो फोराननानै दोनदोंमोन ना बहा थांखो दुलुरासो गानलांदों खोमा आंहा सुयै दोनग्रा बे गानलांग्रा आव गाननाय गस्लाखौबो सुना लानो रोङा ओमफ्राय मालायनि सुना दोननाय गस्लाखौ जि आराम गानलांगोन उनाव सुनानैबो होफिना मा एसे फालतु बे दुलुरा आब'सो होनदोंना बोरो आं बेवहाय सुनानै दोनो गस्लाया बेखौ आं गानबाय गानदों ओमफ्राय मानो सुनानै दोनफिनाखै ओमफ्राय बोरो गस्लाया गैलालै आब' आंखौ रायसिम खारखानोसै दुलुर दिया रायजोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आं एसे गगा मोनदों आरोना बेनिखायनो भिडिअखौ बानायनो हायाखै दासान्दि स' नोंथांमोना गाज्रि मोननाङा गगा मोनगाबानो नोंथांमोननि सेराव भिडिअखौ थाब लाबोनो नाजागोन दे बाय लोगोफोर गुड नाइट